सानै दिनै टंला आरो भेरगाव आंनि माने पानेरि समस्तियाव गोलैयोमोन बे मोननैबो समस्तिया आरो आंखौ दिनै मोननैबो हानजानिफ्राय बेवहाय थाफानो थाखाय आंखौ माने बिथोन हरदों आरो बे हिसाबै बिथांमोननि नमिनेसनाव आं दिनै फैदों जोबोद मोजां मोनदों हाजार हाजार लोब लोब रायजो राजाया बिथांमोनखौ आशीर्बाद होनो दिनैहाय फैदों आं सानो जे एनडिएनि बे दिनै जि सानै बिजाथि होदों बिथांमोना खुब माने मोजां रायजो राजानि मदद मोननानै देरहासार जानो हागोन गुबुन दोलोबो दोङो गुबुन दोलोफोरा माबाफोर प्रभाब गोग्लैगोन नामा गुबुन दोलोफ्रा होदोंब्लाबो नाथाय एनडिए हिसाबै जेरैबायदि रायजो राजानि माने सापर्टखौ मोनबाय थादों बेबायदि गुबुन दोलोआव बेबायदि नुनो मोनाखै दासिमबो अदेबानि 26 अक्ट'निफ्रायसो जिहेतु अफिसियेल डिक्लारेसना जागोन बिनि उनाव नुगोन माने सावगारिखौ माबायदि खिन्थु आं सानो उदालगुरियाव बयबो गुबुनाबो बुंदों दाख्लैबो एनडिएनि मानगेदेर रिहन दैमारि आरो सरन बर' बिथांनियाव जेसेबां माने सुबुंफोर फैदों बेबायदि गुबुन हान्जानाव फैयाखै आरो दिनैबो जेसेबां फैदों बेसो गुबुन हान्जानाव फैयाखै बेखौ लानानै बयबो बुंदों जे माने देरहानाया पाक्का आरो एनडिए उदालगुरिया साब्रैबो देरहागोन उदालगुरि बिनि अनगायै मोनसे गुबुन बाथ्रा सोंनो नागिरबाय नोंथाङाबो सासे केन्डिडेट औ नोंथांनि आंनाबोथ' देरहागोन जेरैबायदि रायजो राजाया जेरावबो जेरावखि थाङा जों नोंथांजों दं होननानै बयबो बुंदों आरो बिदि बुंदों जिहेतु गतिके जोंनाव मोनसे फोथायनाय फैयो जे जोंखौ जेब्ला बयबो बरायो जोंखौ जेब्ला बेबायदि बयबो जों दंफायो होनो होमब्ला निश्चित भाबै जों बिसायख'थियाव देरहासार जागोन